अदालगुरि जिल्लायाव अराङाव बिस गोनां मैखुन जानानै सास्नि सुबुङा देहा फाहामसालियाव। हाग्रा आरो न'आव मोननाय मैखुन जानायनिफ्राय सांग्रां जा। नङाब्ला नोंथाङाबो देहा फाहामसालियाव फाहामथाय लाहैनो नांगोन। नंगौ, थिग बेबादिनो अरांनि नेपालपारा गामियाव बिस गोनां मैखुन जानानै सास्नि सुबुङा बेरामाव गोग्लैना देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। देहा गाज्रि जानाय सुबुंफोरखौ अरां सुबुं सावस्रि मिरुनि देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं। कृष्णलाल लिम्बु आरो 17 बोसोर बैसोनि ममिता लिम्बुनि फिसाजो मनिका लिम्बुआ नेपालपारा गामियाव हाग्रानि मैखुन जाखांनायनि उनाव फुंनि 12 रिंगायाव बेरामाव गोग्लैयो। बे गामिनिनो केम बाहादुर लिम्बुनि बिसि 52 बोसोर बैसोनि बिफ्रानि लिम्बु, पदम बाहादुरनि बिसि एड्रनि लिम्बुआ पदम बाहादुर लिम्बुनि फिसाजो अनिसा लिम्बुआ फुंनि 2 रिंगायाव फोथारनिफ्राय दैखांनाय मैखुन जानानै बेरामाव गोग्लैयो। बेनि उनाव बिथांमोनखौ मोनाबिलिनि 7 रिंगासोआव अरां देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। थारैनो जाग्रा मैखुनखौ देहानि थाखाय मोजां होनना सिनायालासिनो हाग्रानि मैखुन जानायनिफ्राय नोंथाङा सांग्रां जानाया गोनांथि। नङाब्ला नोंथाङाबो देहा फाहामसालिनि आलासि जानांगोन। खौरां मोननाय बादिब्ला दासान्दि गासैनि देहाया मोजां फारसे फाहामथाय लानायनि उनाव फैबाय होनना खौरां मोनदों। बेलेगर पर सब्जी अलप आनी खाइছিল 12টা বজাত একদম হা ভৰিতে একদম কঁপিব ধৰিলে, তাৰপৰা বমি জাৰা হ'ল। কেইটা বজাত? 12টা বজাত। কাৰ ঘৰৰ পৰা আনি খাইছিল? নিজৰে ঘৰত মানে বোৱাৰী বনাইছিল, আমাৰ ভতিজা ঘৰৰ পৰা। তেওঁৰ কি নাম? তেওঁৰ নাম অঞ্জনা লিম্বু। অঞ্জনা লিম্বু। ডেলিভাৰী আছে, আহি আছে নহয় এতিয়া। আহি আছে এতিয়া। জনী বনাইছে এইটো আহি আছে। ঘটনাটো এই মাশৰুম খাইছে সিহঁতে। কেতিয়া? 2টা বজাত। আমাৰ গাঁওখনৰ কি নাম? গাঁওখন नेपालपारा। কি হ'ল ঘটনা, কেনেকে কি হ'ল কওকচোন। ঘটনাটো এই কি কয় পথাৰৰ পৰা লৈ আহিলে আৰু খাই আজি আজি। আৰু এওঁলোকৰ নাম কি? একজনৰ নাম আইতা ৰাণী, একজনৰ অনিশা আৰু একজনৰ বিজ্ঞানী। সময়টো কেতিয়া? 2টা বজাত। এইটো চিনি পোৱা নাছিল নেকি? চিনিতো পাইছিল, কিয় চিনি পোৱা নাই, চিনি পাইছিল। নহয়, সেইটো যে কাঠফুলা যে বিষ আছে সেইটো গম পোৱা নাই? এইটোতো কেনেকৈ গম পোৱা নাই। ক'ৰ পৰা সংগ্ৰহ কৰিছিল? ক'ৰ পৰা আনিছিল? পথাৰৰ পৰা। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेमोरियल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, MRM मेमोरियल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेमोरियल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेमोरियल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेमोरियल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारी, एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारी डिपार्टमेन्ट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारी डिपार्टमेन्ट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फैसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेमोरियल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।